खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबोनि गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबि खौराङावनो दङ बिटिसि बिसायख'थि। नबसरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टीआ फोसावबाय बिजाथिफोरनि गिबि फारिलाइ। गण सुरक्षा पार्टी (जिएसपि) आ फैगौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि) बिसायख'थिनि थाखाय गावसोरनि गिबि रस्टारनि बिजाथिफोरखौ फोसावबाय। क'क्राझार प्रेस क्लाबआव जिएसपिनि दैदेनगिरि आरो क'क्राझारनि बारग' एमपि नबकुमार सरनियाया साथाम बिजाथिफोरनि मुं रानलायदों। रिपर्टनि बायदिब्ला घनश्याम दासआ 23 नं दिहिरा बियाबाव बिसायख'थि गेलेगोन, मृदुल दासआ 14 नं बावखुंग्रि बियाबाव बिसायख'थि गेलेगोन आरो बनामालि राभाया 4 नं जमदुवार बियाबाव बादायलायगोन। सरनियाया बुंदों दि दोलोआ मोन 15 निफ्राय 16 बियाबफोराव बिजाथि दिन्थिनो थांखि लादों आरो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (बिपिएफ) जों मोनसे जाथावना गोरोबथानि सायाव सावरायगासिनो दं। बिथाङा बुंदों, जों बिटिसिआव मोनसे सिंगल इन्जिन सोरखार गायसननो हास्थायदों। जिएसपिनि आफादगिरिया बेखौबो बुंथियो दि बिथाङा बिटिसि बिसायख'थियाव दोलोनि मावफुं आफादा लानाय थिरांथा बायदियै गेलेगोन। बिथाङा मुंख'दों दि फकिराग्राम आरो तुरिबारि बियाबफोरखौ सायख'नाय जाबाय आरो बिथांनि बिनायसाखौ बै बियाबफोरनि गेजेराव मोनसेनिफ्राय थि खालामनाय जागोन। सरनियाया बेखौबो बुंदों दि नैथि बिजाथिनि फारिलाइखौ 23 जुलाइआव फोसावनाय जागोन। नैथि खौराङाव दङ क'क्राझारआ मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 25थि थैनाय सान फालिदों। बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि आरो बर' थुनलाइ सोमावसारनायनि गाहाय सुबुं मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 25थि थैनाय सानखौ मंगलबारखालि क'क्राझारनि सान्दमारियाव थानाय बिथांनि फबनाय जायगायाव गोथार गोसोजों फालिनाय जादों। इं 2000 मायथाइनि 19 आगस्टआव रुंसारि जानाय बिनेश्वर ब्रह्मखौ सासे नोजोर गोनां दैदेनगिरि महरै गोसोखांनाय जायो, जाय बर' राव थुनलाइ आरो हारिमुआरि सिनायथिनि जौगानायनि थाखाय मेंनो रोङै खामानि मावदोंमोन। बिथांनि रुंसारि जाखांनायनि उननिफ्रायनो बर' साहित्य सभाया बोसोरफ्रोमबो बिथांनि गोसोखांथियाव बे सानखौ फालिबोदों। हाबाफारिया बर' साहित्य सभानि फिरफिलाखौ खावसे बिरहोनानै आफादगिरि ड. सुरत नार्जारिया जागायजेनो। बेनि उनाव ब्रह्मनि फबनाय जायगा आरो मुसुखायाव बिबारजों मान बाउनाय जायो। मोनसे गेवलां सावरायनायबो खुंनाय जादों, जेराव बुंथिगिरिफोरा बर' हारिनि थाखाय बिथांनि जिउनां बिहोमा आरो हारिमुआरि गोहो होनायनि थाखाय बिथांनि नोजोरखौ गोसोखांदों। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्म, एम.एल.ए. लरेन्स इस्लारि, बिटिसि बिधान सभानि बुंथिगिरि कातिराम बर' आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार गणेश वारिजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादों। बिथांमोनहा मुंख्लंखौ मान बाउदों आरो बर'नि सिनायथि आरो हारिमुआरि उनमोनथाइखौ गोख्रों खालामनायनि बिथांनि थांखिखौ सिगांथिं लांनो समायखिरा लादों। थामथि खौराङाव दङ बिटिसिआ इंराजि आरो बर' रावाव फालांगि खालामनायनि नेमखान्थि फोसावदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लि (बिटिसि-एल-ए) नि बिखान्थि आरो फालांगि खालामनायनि नेमफोरखौ मैया मावख'आरि महरै क'क्राझारनि बिटिसि आयेन आफादनि मावख' खथायाव बेखेवनाय जादों। बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर', लेङाइ बुंथिगिरि अबिराम महानायक आरो मावफुं सोद्रोमा सायगं बसुमतारिया लोगो नांना इंराजि आरो बर' मोन्नैबो रोखोमनि सेबखांनायफोरखौ बेखेवना होयो। बे बिजाबनि थांखिया आयेन आफादनि मोजाङै आरो साजायनाय मावफुंनायखौ लाखिनायाव सोद्रोमाफोर, मावफारियाफोर आरो बिजिरसंगिरिफोरखौ हेफाजाब होनाय। बेखेवनाय हाबाफारियाव बुंथिगिरि कातिराम बर'आ फोसावो दि असमिया बिसान थाबैनो फोसावनाय जागोन। बिथाङा बुंदों, बे बिजाबफोरा आयेन दागिरिफोर, फरायसंगिरिफोर आरो सरासनस्रा सुबुंफोरनो मख'जाथाव मुलाम्फा होगोन। गोबां रावारि सुजुथायफोरखौ फोसावनायनि थांखिया दारासुजु बिखान्थिफोरखौ गोरलैयै मोननो हानाय खालामनाय आरो गासै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) आव बांसिन बुजिलायनायखौ बांहोनाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझारआ भिक्सिट बिटिआर नि थाखाय भट होदों।
बिजेपिनि रेलियाव आसामनि मन्त्रि अशोक सिंघालआ बुंदों। आसाम मिनिस्टार आरो बिजेपिनि दैदेनगिरि अशोक सिंघालआ मंगलबाराव बुंदोंमोन दि कक्राझार आरो बिटिआरआ जौगाखां बिटिआरनि नोजोरखौ मदद होगासिनो दं। कचुगावआव मोनसे गिदिर बिजय संकल्प सभायाव बिबुंथि होनानै, जेराव बिथांजों लोगोसे गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माबो दंमोन, सिंघालआ बुंदों दि सुबुंफोरनि गोसो गुदुंनाया ओनसोलाव सोलायनाय आरो दावगानायनि थाखाय मोनसे खौसेयै नाजानायखौ दिन्थियो। जोंनि आफादआ गोख्रों, जोंनि मावथिफोरा थुलुंगा होजानाय आरो सुबुंफोरनि बोरजों जों फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव मोनसे थिरांथायारि देरहागोना रोखा होनना सिंघालआ सुबुंगौमायाव बुंदों। बे हानजा सुरनायाव रोजा रोजा दोलोनि मावथिफोर, हारिनि सोद्रोमाफोर आरो जायगायारि दैदेनगिरिफोरा कक्राझाराव बिजेपिनि बांलांनाय गोहोखौ दिन्थिफुङो। सिंघालआ पार्टीनि समायखिरा लानाय आरो खुंथायनि सायाव फोथायथि लाबोनायनि थाखाय गुदि थाखोनि मावथिफोरखौ मुं होदोंमोन। बिथाङा आसामनि हारिमुआरि आरो धोरोमारि उनमोनथाइखौ रैखाथि होनो थाखाय बिजेपिनि बाउसोमनायनि सायाव गोसो होनानै बुंदों, जोंनि हारिमुआ जोंखौ बिथा खालामो आरो जों बे उनमोनथाइखौ लाखिनो आरो बांहोनो थाखाय रादाय होयो। बेनि सिगाङाव सिंघालआ गसाइगावआव गसाइ बाबा धामनि खाथियाव मोनसे गोदान कमिउनिटि हलनि अन्थाइ खाम्फा गायसनदों, जायनि थांखिया ओनसोलाव हारिमुआरि आरो समाजारि सोमोन्दोखौ बांहोनाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ बिटिआरआव गोदान फरेस्टार आरो फरेस्ट गार्डफोरनो थिसनथाइ लाइजाम रानदों। साख्रि आरो हाग्रा रैखाथिखौ गोबां थुलुंगा होनानै बिटिआरआव गं 84 फरेस्टार से आरो गं 330 फरेस्ट गार्डफोरखौ थिसननाय जादों। मैया तामुलपुरनि महापुरुष श्रीमन्त शंकरदेव पाब्लिक अडिटरियाम हलआव खुंनाय मोनसे हाबाफारियाव मानगोनां सिएम श्री प्रमद बर'आ गोदानै थिसनजानाय मावफारियाफोरनो थिसनलाइ बिलाइ राननानै होयो। बे फालिथायाव बर'आ बुङो दि बे हाबाफारिया बिटिआरनि धोनि मिथिंगायारि दोरोंखौ संरैखा खालामनायजों लोगोसे साख्रिनि खाबु सोरजिनायनि थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बे थिसननायखौ ओनसोलारि लाइमोनफोरखौ गोहो होनाय आरो ओनसोलाव हाग्रा रैखाथिखौ गोख्रों खालामनायाव मोनसे आगान महरै नायनाय जायो। डाइरेक्टरेट जेनेरेल अफ जीएसटी इन्टेलिजेन्स (DGGI) गुवाहाटी आन्सलिक इउनिटआ नोगोराव 500 कौटि रांनि गुड्स एन्ड सार्भिस टेक्स (जीएसटी) गिदिर थगायनायखौ हमदांनो हादों। बेलथलानि गोबां थावनिनिफ्राय रेकेट सालायनायनि थाखाय समबाराव 4 सुबुंफोरखौ खानाय जादों। दायनिगिरिफोरखौ गौरव अग्रवाल, दीपक अग्रवाल, विनोद अग्रवाल आरो गुड्डू सिंह होनना सिनायथि होदों। मावख'गिरिफोरा बुंदों दि बे हानजाया मेघालय आरो अरुणाचल प्रदेशआव आयेन बेरेखा कक प्लान्टफोरजों सोमोन्दो गोनां मोनसे गासै भारतारि नंखाय बिलिं सिन्डिकेट सालायोमोन आरो आसाम, सोनाब बेंगल आरो दिल्लीयाव नेटवर्क गोसारदोंमोन। नायबिजिरनायफोरनि बायदिब्ला बे हानजाया जीएसटीनिफ्राय बारग'नो आरो मुलाम्फाखौ थगायनो थाखाय गोबां सेल कम्पानिफोर दिहुनदों आरो नंखाय इनभ'इस दिहुनदों। टि इन्टेलिजेन्सनि सायाव खामानि मावनानै DGGI हानजाफोरा गाहाय खाख्रिफोर आरो डिजिटेल फोरमानफोरखौ जब्द खालामनानै फ्राय 40 थावनिफोराव मोनसे समावनो नायग्रोमदोंमोन। रिपर्टिं खालामनाय समाव लालमाटिनि सांग्रिला टावार्सआव मोनसे सिग्रोमनाया दासिमबो सोलिगासिनो दं। मावख'आरिफोरा बुंदों दि थगायनाया 500 कौटि जागोन होनना साननाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय बांनो हागौ। DGGIनि सासे गागि मावख'गिरिया बुङो, बेयो ओनसोलाव मोन्नाय बयनिख्रुइ देरसिन जीएसटी खावनायनि केसफोरनि गेजेराव मोनसे। हमजानाय सुबुंफोरखौ जीएसटी आयेननि राहाफोरनि सिङाव गसर थिसननाय जादों आरो रांनि ट्रेल आरो गुवार गोरोबनायखौ नागिरनो थाखाय आरोबाव सोंनाय फिननाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।